ब्रैजौथि लासित बर'फोरनि जोनोम सानजों लोब्बा लाना उदालगुरि पुलिसा बाखनायजाथाव हाबाफारि लादों। ब्रैजौथि लासित बर'फोरनि जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै दाब दाब जिल्लाफोराव बायदि हाबाफारि लादों। साननैसो सिगांनिफ्रायनो बायदि नायथावना मेहेरगोनां हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दं गुबुन गुबुन जिल्लायाव। बेबायदिनो उदालगुरि जिल्लायावबो मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि लादों उदालगुरि पुलिसा। उदालगुरि पुलिसा थै दान होनाय हाबाफारि लादों। उदालगुरि देहा फाहामसालियाव उदालगुरि पुलिसा ब्लाड डनेशन केम्प लादों। बे ब्लाड डनेशन केम्पआव गोबां पुलिस फायखि आरो गुबुन गुबुन मावख'आरिफोरखौ थै दान होफैनायखौ नुनो मोनदों। बेजों लोगोसेयै बैसो जानाय बोराय बुरिफोरनो बेसेन नाङाजासे देहानि बेराम नायनायखौबो नुनो मोनदों आरो बायदि रोखोमनि जाग्रा फिथाइ सामथाइ गुदुं सि जोम राननायखौबो नुनो मोनदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि एसपि सुप्रिया दास आरो लोगोआव गोबां सिनियर अफिसारफोराबो दंमोन। आज डिस्ट्रिक्ट में लचित बरफुकान दिवस के ओकेजन में होस्ट ऑफ एक्टिविटीज़ हो रहे हैं। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन से भी प्लांटेशन ड्राइव, स्वच्छ भारत का ड्राइव हो रहा है। पुलिस के तरफ से इन कोलैबोरेशन विद हेल्थ सर्विसेज हमने एक बांधोन करके एक आउटरीच प्रोग्राम रखा है टू सीनियर सिटीजन्स, जिसमें उनको हमने फर्स्टली हेल्पलाइन नंबर, पुलिस कंट्रोल रूम का नंबर सर्कुलेट किया है ताकि कोई भी मदद या असिस्टेंस के टाइम पे वो हमें इमीडिएटली कॉल कर सके और नियरेस्ट थाना से हम उन्हें असिस्टेंस प्रोवाइड कर सके। और हेल्थ सर्विसेज के साथ हमने आज उनका इसी मौके पे एक फ्री हेल्थ चेकअप रखा है, जिसमें ऑर्थोपेडिकल चेकअप, फुल बॉडी चेकअप, ENT, आई चेकअप, साइकेट्रिक चेकअप सभी होगा ताकि, और मेडिसिन्स भी दिए जा रहे हैं ताकि उनका एक इसी मौके पे जब हम इकट्ठे हुई हैं तो उनका एक हेल्थ चेकअप भी हो जाए। साथ में हमने कुछ विंटर गारमेंट्स भी दिए हैं क्योंकि आने वाले सर्दी में एज पार्ट ऑफ द बांधोन आउटरीच प्रोग्राम। और इसी टाइम पे ब्लड डोनेशन कैंप भी हो रहा है, जिसमें पुलिस के ऑफिसर्स और पर्सनल जो नए SIs भी ज्वाइन किए हैं उनमें भी बहुत हाई नंबर्स में विलिंगनेस से पार्टिसिपेशन हुआ है। और आर्मी जो 281 रेजिमेंट और 174 यूनिट और SSB जो उदालगुरी में पोस्टेड हैं उनसे भी पार्टिसिपेशन मिला है हमें फॉर द वॉलंटरी ब्लड कैंप। टोटल कितना ब्लड डोनेशन होने की आशा आप करते हैं, कितना यूनिट? पुलिस से अराउंड 20 to 25 हैं, आर्मी से भी 20 पर्सनल हैं और SSB से मेरे ख्याल से 15-16 अभी ऑलरेडी रजिस्टर्ड, बट आई थिंक विद देयर पार्टिसिपेशन और इनकरेज हो जाएंगे। लगभग 50-60 हाँ जी, और बढ़ेगा एज द डे प्रोग्रेसेस। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अटो हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अटो हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अटो हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।